मा दा कुनु दिन जानो हाया नों बिदि खालामना गेसर आं नाफाथिखौ जोबोद मोजां मोनो आरो नाफाथियाबो आंनि अनगा थांना थानो हानाय नङा अन्नानै बे सिमांखौ जाफुंदो ना गेसर सिमां नुदोंबा सिमाङावनो दोन नोङो मोगथाङाव बिब्दि दासान नोङो लाजिनो रोंबालाय साला निखावरिनि जादा हा जग्राजों कुनु दिन गोरोबनो हाया नों बायदि थाइसे थाखा गैजाया आंनि बिनानावखौ मा गोजोन होनो ना गेसर गोरिबखौ गोरिब ना दाम होयो नोङो मोजां मोनलायनायाव अननाय होलायनायाव धोनि गोरिब जेबो फाराग गैया आरो गोरिबखौ बेसेन गैया दासान धोनि सुबुंफोरा गोरिब एबा अराय खोमसि साननानै नाय बे बुहुमाव गोरिब गैयालासिनो गासिबो धोनि मानसि जाजोबनायमोनब्ला बयहाबो रां रुफा फैसा थाखा थाजोबनायमोनब्ला नोंसोरनि खामानिखौ सोर मावगौमोन नोंसोरनि न' बांखौ सोर लुगौमोन गोरिबासो मावनो हागौमोन बेनिखायनो निखावरि सुबुंखौ बेसेन गैया होननानै दासान ओइ बेफोरखौ फोरोंलाबायना आंखौ आंहा बेफोरखौ खोनासंनो जेबो सम गैया ओंखारलां आरो नाफाथिखौ सिमाङावबो लोगो हमनो दासानसै नों बायदियाल' सेंग्रा नङालै दुनियायाव नाफाथिनि थाखाय जों बादि गोरिबा नोंसोर बायदि सेलफिस नङा जायजों मोनजानाय बेजोंनो लोगो जानाय जों गोरिबा बयजोंबो समानै गोरोबना थानो मोजां मोनो जों रावखौबो धोनि गोरिब होननानै सुनो थाङा जों बादि निखावरिया नोंसोर बादि सुबुं बासिग्रा नङा बेफोरबायदि सुबुं माहारिखौ नोंसोर बादि माहाजोन मानसियानो गादबो नेवसियो नोंसोर बादि माहाजोन मानसियानो सनमान होआ बेफोरखौ आं बांद्रायबा सहायनो हानाय नङा ओइ मानसिबा गरमलै नोङो हा हर नाफाथिया आंनि अरायबो जाना थागोन बियो बिबो आंखौ बावनो हाया आरो आंबो बिखौ बावनो हाया ओंखारलां माबार मा मोनबाय थादो इयाव आं होखानाङा आं निसिन थांगोन थांबाय थायो जौ नोंल'सै आंनि जिउनि अराय सम नोंबो आंखौ गारनानै दा आं नाफाथिखौ जोबोद मोजां मोनो नोंसानि न'खरा आंखौ गोरिब होननानै मुगैदों नाफाथि नाय आंबो सानसे समाव मानसि जागोन धोनि जागोन आंबो नोंखौ अरायबो मोजां मोनगोन आं नोंखौ थैबाबो बावनो हानाय नङा नाफाथिया नाफाथि ककेन्द्र नों जौ लोंना बेयावसो उन्दुनानै दं ककेन्द्र ओइ ककेन्द्र सिखार नों मिथिया नामा नाफाथिया बिस लोंनानै थैबाय नागेश्वरा नाफाथिखौ गुबुन हाबा हरनो होनायनि थाखाय नाफाथिया बिस लोंनानै थैबाय आरो बिखौ सावनो थाखाय गावसानि फोथाराव लानानै थांबाय नाफाथिया थैबाय आरो बिखौ सावनोबो लांबावबाय नोङा बि माब्लाबाबो जानो हाया नाफाथि नङा बिदि माब्लाबाबो जानो हाया
Kokendra! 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 Sikar Kokendra! Sikar! Kokendra! Kokendra! मा जाखो नों Kokendra? Kokendra! खाथियाव सोरबा दं नामा? खाथियाव सोरबा दंब्ला मदद खालामफै। Kokendra! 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 Brother, ani mana? Ani mana mana? Nunggu bujak. Bujak saya bujak. Nunggu bujak. Sikar, Kokendra sikar. Napati ya brother, napati ya. Nengko ang video langgar banget. Nengko ang video langgar banget. Mama tahu. मजा नहीं लगाओ Dia sebut deh. Malu.